हेल' लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव आरो फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों सोंनाय आरो फिननाय। नोंथांमोननि सोंनायखौ आं दिनै फिननाय हरगोन। मानो होनोब्ला आं सिगाङाव जि भिडिअ हगारदोंमोन ना, नोंथांमोना बेयाव गोबां बुहुदानो कमेन्ट हरदों, बायदिसिना सोंहरदों। बिनि थाखायनो आं दिनै नोंथांमोननो कमेन्टखौ रिप्लाइ होनो होननानै आं नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोन भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांजोब। लोगोफोर, आं दिनै आरो नैबेखौ आं मोनसे खोथाखौ बुंखागोन। मानो होनोब्ला माखासे कमेन्टफोरा एखे सेम जायो आरोना, सोंनायजों मानसिफोरनि सोंनायजों आरो बैनि सोंनायजों एखे सेम जायो। आं बेफोर मेसेजखौ आं खनसेल' बुंगोन आरोना, सासेनिखौल' रिप्लाइ होनाय जागोन। बेखौ नोंथांमोना जाहाथे गाज्रि दामोन। मानो होनोब्ला भिडिअआबो गोलाव जायो नालाय, आरो बेखौनो बे बोरै फिननो, बिनि थाखायनो आं खनसेल' होगोन आरोना। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ दानालासे गासिखौबो नायलांजोब। आङो दायो जसना ब्रह्मआ आं फिननाय हरगोन। मा जामारदोंब्रा, आं सिगाङावबो बुंदोंमोन खोमा, बेस्रा मोनसे हाबा जादोंमोन आरो बे हाबायावनो मोनसे माया सोरबा होनानै गालांदों होनदों। मायाजों बिदि खालामलांदों होननानै बुंदों आरोना। न'खरसेयावनो 7 ना 6 जन जालांदों होनदोंमोन। बिदि जादों आरो न'खरसेनिनो जादों होनदों। ओमफ्राय बिदिनो जादोंमोन आरो आं मा जामारदों बेनो बिदिनो जादोंमोन आरोना। जसना ब्रह्म, आं बेखौनो नोंनो रिप्लाइ हरनाय जाबाय। आरो नेक्स्टआव कमेन्टखौ लाग्रोनोसै नोंथांमोन। बेयाव गुटार ना मा जाखोलाय, गुटार बसुमतारिया लिरहरदों, गेजेर गेजेर भइस दुबिं होनाङामोन आदा, खोनानो लुबैदोंमोन आं। नोंथां फंबाय, नोंथाङा जुदि बे भिडिअआव रायलायनायखौ खोनासंनायखौ मोजां मोनाखैबा, नोंथाङा आं नेक्स्टआव हगारनाय भिडिअखौ नोंथाङा थांनानै नायहैनो हागोन। मानो होनोब्ला आं बेवहाय माबाखौ होआखै, भइसखौ आं होआखै। बेफोरबायदि बुंहरबाय थानायखायनो आं भइसखौ होआखै आरोना। बेनिखायनो रिआपलड खालायना होफिनदों आं। नोंथाङा नायनो हागोन फंबाय। आरो दानिया सेकेन्ड कमेन्टआव थांनि। बिरफुं बसुमतारिया माबा लिरहरदों, बिथाङा जोबोद दुखु फोरमायहरदों आरोना। गोबां दुखु नांथाव। नंगौ फंबाय, जायसो जादों बेसो मिथियो, बेनिखायनो जोबोद दुखु नांथाव। बुहुम दैमारिया बिथाङा खुलुमहरदों। माधुरि बसुमतारिया मा बुंहरदों खोनासं नोंथांमोना। आदा, बियो मा जायगायाव जादों आरो बे आगैया हामबायना? अन्नानै खोन्था। बियो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जाजानाय हिन्जावसाया बामुनफुरनि, आरो जेराव फाहामनो लाबोदोंमोन बियो जाबाय जों गामिनिनो। दायो हामनाय हामिखौ आं उनाव खोन्थाहरगोन, बारु दा आं आपडेटखौ मोनथ'वाखै। माइकेल सरगारिया मा होनहरदों इयाव, बिथाङा खुलुमबायसो होनहरदों, थेंक इउ। सुम' वारि, बिथाङा मा लिरहरदों खोनासंदो। माबिलाय, थखाथारो आदा, मा थखाथारो ना मा होनखो, थाखाथारो आदा बिदिया हिंसा। नोंगौ फंबाय, गासिबो गामियावनो थाखायो, बेनि मोजांखौ बै नायनो हायै सुबुं थाखायो, बेयो सैथो। मबाइलाबो थाब गोमोरलांबाय थायोलै। पिबि अफिसियेला मा बुंदों, फुल भिडिअ मानो होआसै? नोंथां, आङो उनावहाय लाबोगोन बिनि माखासे भिडिअफोरखौ। दा नोंथाङा दसे नेथ'। जसना बसुमतारिया खुलुमहरदों। सोमखोर दैमारियाबो खुलुमहरदों। एबि चेनेला मा लिरहरदों नोंथांमोना खोनासंदो। जाम्बा बेबायदि भइस दुबिं होबाय
थायो। आदसा नोंथां आङो दुबिं माने भइस होनाया माने ओरैबायदि आरोना आङो जाहाथे बैनि माने बुंग्रानि बा फाहामग्रानि भइसखौ माने मोजां खोनायैखाय आङो ओरैनो बुंनानै होदोंमोन आरोना। नोंथाङा जुदि बे बुंनायखौ मोजां खोनायाखैबा आङो मोनसे गोदानै रिआपलड होफिनदों, बेखौ नेक्स्ट भिडिअनिखौ नायहैबानो जाबाय। भुमिका स्वर्गियारिया मा बुंहरदों? मा जायगा बे? मा नाम गामिया? भुमिका स्वर्गियारि बियो आं बेखौ खनले फिननाय जागासिनो, अब्लाबो आं खनसे रिप्लाइ हरबावनोसै। बियो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माने बामुनफुराव जादों बे जाथाया, बेनो। देम्फु दि स्काइक नामा सैक नामा बिथाङा लिरहरदों नकलि एक्टिं जाम्बा। आरो नोंथां नकलि ना अरिजिनेल बोरै जोंथ' मिथिनो, नाथाय जों जिखौ नुदों बेखौ माने हगारनानै होदों, बुंहरदों आरोना नोंथां। नीलकान्त ब्रह्मआ मा बुंहरदों? गाबहरदों आरो दुखु मोननाय फोरमायदों। दुखुआथ' मोनखागोन। रहित खेरखातारिया मा लिरहरदों खोनासं। बेफोरबायदिखौ दा आपल'ड हो बर', फोथायनाय फोथायै थायो। नोंगौ आपल'ड होनो सानाखैमोन, अब्लाबो माने आं रिकुवेस्ट खालामनायाव होबाय। फोथायनाय फोथायैया बे गाव गावनि गोसोनि खोथा, माने गाव गावनि धोरोम आरोना। फोथायनाय फोथायैया बेफोरो गाव गावनिसो खोथासो। गासिबो बेखौनो लिरहरदों। बड' गेमाराव बेखौनो सोंहरदों भिडिअखौ फुल लाबोफिन आरो बिनानाव थाबैनो हामथों, इसोरनाव आरज गाबहरबाय। थेंक इउ नोंथां। आं भिडिअखौ लाबोनो नाजागोन, नोंथांमोना एसे नेनांगोन आरोना। जुगेश्वर बर'आ खुलुमहरदों। बेयाव मा होनदों? जयन्ति नार्जारिया मा होनहरदों? सोरनिबा आत्मा हाबदों बाथौनि आरजजोंनो हागोन, जाय बाथौ बोराइनि जै। मिन्थिया माब्रै बाथौनिसो हाबदों ना मानि हाबदों मिन्थिया आरोना। जिखुनु बेमारियाथ' जाबाय नालाय, बेखौथ' फाहामनो होननानै लाबोदोंमोन, ट्राइ खालामदों। हामगोन ना हामा, हामो होनना बुंदों, उनावहाय मिन्थिगोन। एमबि ब्लगआ मा बुंहरदों? मानो रायलायदेरबाय थाखोलै? नोंथां आङो माने बारा खोनायैखाय आं रायलायदोंमोन आरोना, रायलायनानै खोन्थादोंमोन, जाहाथे आंनि नायगिरिफ्रा जाहाथे बुजिनानै मोनो होननानै आं बेखौ रायलायदेरदोंमोन आरोना। नोंथां बेफोर रायलायनायखौ मोजां मोनाखैबा नोंथाङा ओइ सेकेन्डआव हगारनाय भिडिअखौ नायहैनो हागोन थांनानै। भिडिअआथ' बिराद गोलाव जागोनलै लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय था। जुनमनि बर', आरो उनाव बिदिखौ आपल'ड होनांला दादा, मानोना फोथायखाया। बयबो जाबासो मिथिगोन, बिसोर आरो गाज्रि मानसिफोरा मिनि सोगोन। नोंगौ आङो आपल'ड खालामा होननानै सानदोंमोन, अब्लाबो आपल'ड खालामनानै होनाय जाबाय। मानो होनबा रिकुवेस्ट खालामनायाव आरोना। फोथायनाय फोथायै आं बेखौनो बुंखाबाय, जायहा फोथायो जायहा फोथाया बेयो गाव गावनि खोथा, गाव गावनि गोसोनि खोथा आरोना, गाव गावनि धोरोम। फोथायनाय फोथायै बेयो गावनि सायावनो। बिक्रम दैमारिया गाबहरदों। नोंगौ गाबनायनिथ' बिदिनो आरो, दुखुआथ' मोनखागोनखा। खरगेस्वर बसुमतारिया थेंक्स होनहरदों। मानि थाखाय थेंक्स होनहरदों आं बेखौ मिथिला। बिरदाव औवारि, डेट जाम्बा गावनि भइसखौसो
खोनाबाय थायो बिदिखौ आपल'ड होबाय। आरो नोंथां आपल'ड होनाय होयिया बेलाय आपल'डआथ' जेखौबो होनो हायो नोंथां, बेखौ जों माने गावजों गाव बुंलायनानै जेबो मुलाम्फा गैया। मानो होनोब्ला मोनथिहोनो थाखायसो आपल'ड खालामनाय जायो नालाय। मा होनो बियो, बेखौ आं बुजियासै। दैमालि बसुमतारी मानो बिदियाव मानो बिदियाव मा होननाय जाखो आं बुजियासै। बे जलेस्वर इउटुब चेनेला बुंहरदों खोमसि फोथायनाय। खोमसि फोथायनाय माने खोमसि फोथायनाय बिदिनो जायहा फोथायो बेफोरनो आरोना। खोमसि फोथायनाय माने थायोबो आरो बेफोरखौ जों गासिबो फोथायाबाबो जाया, माने फोथायबाबो जाया होननाय जाहैयो आरोना। फोथायिया गाव गावनि गोसोनि खोथा। बेयाव मा होनदों आबिया मा होनहरदों, बर'फोरनाव दासिमबो खोमसि फोथायनाया जोबाखै, जायनि थाखाय सोरबा नंखाय अजानि खोथा लानानै सोरखौबा बुथारनायनि नेवसिनाय एरखनाय जाथाया जायगा लाना जायगा मा होनदों दाबो सोलिगासिनो। अबे जाथाया मानसि खालामनाय, नों मोदायनि एबा सैथोनि सायावसो नों दं ना मा होननाय जाखो, आं बारा बुजिनो मोनासैलै कमेन्टखौ। नोंगौ खायसेया बिदिनो आरोना, खायसेखौ माने नङाबाबो माने मेगन सानानै बिदिनो माबायो आरोना। मेगन सानानै खायसेया माने बैनि मोजांखौ माने मेगन सानानै बिदिनो खायसे फाव फान्दायलायनानै बुथारहोयो। नङाबाबो नंगौ होननानै खायसे अजानि खोथाफोरखौ लानानै बिदिनो नङैखौ नंगौ होननानै बुथारहोनाय, बेफोरथ' बर' समाजाव गोदोनिफ्रायनो सोलिबोखानाय। खिन्थु दासिम एसेबां सोलिनायखौ जों नुनो मोना। मानो होनोब्ला जोंहा दा माने जुगा बेलेग जालांबाय, गोदान जुग जालांबाय, बिनि थाखाय बेफोरबायदिया बारा नुनो मोनला आरोना। लोगोफोर नोंथांमोना नायनो बालायगोन, गोबां कमेन्ट दंमोन, नाथाय आङो दा बेसेबां आरो माबाबाय थानो फिनहरबाय थानो, आं बारा फिनहरला। मेनखौ आं मा सोंहरदों एसे माबाफोरखौल' नेगेटिभ सोंनायफोरखौल' आं एसे फिननो नाजानि नागिरनि। अबेबा सोरबा एसे नेगेटिभ कमेन्ट, गाज्रि कमेन्ट हरदोंमोन। नायलांबाय था नोंथांमोन। बहानाव माने नोंबो बहानि ना मा जाखो, आरो नोंबो बहानि। पिबि अफिसियेला याव कमेन्ट हरबावदों आरोना, सोंहरबावदों, आदा बै इसोर गाखो जानाया अबेनि आरो नोंबो बहानि जानांगौ। बे बबावनाव होनोयाव बहानाव लिरदों, माने बबेनि बहानि जानांगौमोन खोमा। माने बे इसोर गाखो जानाया आं सिगाङाव फोरमायदों, बि गथ'आ माने जों गामियाव थाफैदोंसो, बे गुबुननिसो, माने सनितपुर डिस्ट्रिक्टनिसो। माने बियो माने गावनि फरियालनाव थाफैदों। बेनो मा दसेनो लक नांबाय थायो मबाइला। खालामबाय थायो नोङो मिथिखानानै खालामदों। फै बेयाव मा होनदों पापा गावसा सोर खालामनाय बुजियासै आं।
मनिका गयारिया मा नुदों मिनिथावबो गाव हाबा मानो अजा बोराय बायदि आवरायबाय थाखो माबा आंथ' माने दहायनो बुंहरखाबाय आङो माने बै जाय फाहामग्रा गथ' बे गथ'आ माने गथ'नि रायलायनाय माने भइसआ मोजां फैयैखाय आङो माने नोंथांमोनखौ माने एसे बुजायलांनो होननानै एबा खोनाथों होननानै आङो बुंनानै होलांदोंमोन आरोना नोंथांमोना बेखौनो बायदिसिना बुंहरदों मिनिथावाबो रागा जोंथावाबोनो बेयाव बर' CRPF लाइभ बा कमेन्ट हरदों भइसखौ मोजां हो ब्र जागोन आदा आङो गोदानसो नालाय बाराथ' माने भइसफोरखौ होनो रोङा नाजागोन आरोना लासैनो पारफेक्ट जालांगोन मानो होनोब्ला आङो दा एसेबां माने भिडिअ बानायबाय थायाना ब्लगिं भिडिअ बानायबाय थाया नालाय बेनिखायनो माने जोंना कन्टेन्टफ्रा माने खुगायाव फैया आरोना रावफ्रा आं नाजालांगोन मबाइलाबो थाब थाब गोमोरबाय थायोलै बेयाव मा होनदों एम बसुमतारी मा बुंदों आंबो सासे फुजारि बेफोरबायदि मोदाय सिखांनायफोरखौ ससियेल मिडियायाव हगारनो नाङा मानोना बयबो फोथायजोबा आरो नोंगौ नोंथाङाबो सासे फुजारि जोबोद गोजोनथाव नाथाय मानो आं दहायनो बुंखांबाय माने रिकुवेस्ट खालामनायाव आं माने आपल'ड खालामनाय जाबाय आरोना नोंथाङा बेखौ जेबो गाज्रि दामोन नोंथाङाबो सासे फुजारि बे आंनि थाखाय जोबोद गोजोनथाव मानो होनोब्ला फोथायैया बेनो आं दहायबो बुंखांबाय जाय फोथायो जाय फोथाया बे गावनि धर्म फोथायबाबो फोथायाबाबो ना फोथायनाया गाव गावनि सायाव सुबुं माहारियाथ' माखौ फोथायोनो बांसिनानो फोथायखायानोखा बड' MD स्टेटासआ सोंहरदों आदा मा जायगायाव जानायमोन आं बेखौ दहायबो फिननाय हरबाय नोंथां इयो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बामोनपुर गामियाव जादों साननो गोनां बाथ्रा NHR क्रिएसना बुंहरदों साननो गोनां बाथ्रा नोंगौ साननो गोनां बाथ्रा जोबोरैनो भिडिअआ गोलाव जाबाय नोंथांमोन आङो एसेबां माबाजोबला नामा उनावहाय आङो लाबोफिननो नाजागोन मा जायगानि आदा बेफोरखौ गासिबो एखे कुइसनानो मा गामिनि बे गुरुआ आदा रजे सनाया होनहरदों मा गामिनि बे गुरुआ आदा आं दहायबो फिनहरखांबाय बेयो माने सनितपुर डिस्ट्रिक्टनि माने जों गामियाव फैनानै थाफैदों आरोना थाफैदोंमोन फरायनो माने गावसानि फरियालनाव थाफैदोंमोन बियो जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि बेयाव मा होनदों अखन बर'आ मा होनदों नंखाय इसोर साननैसोनिल' बियो खैफोदसो लाबोनो हागौ सांग्रां जानानै था सैथो इसोरनिफ्राय नंखाय नंगौ नङाया बेफोरोखौथ' जों मा बुंनो हानोना आरो जायहा गाखोजादों बेहाथ' बेसो मिथिसिगौ नंगौना नङा जों आरो माब्रै बुजिबावनो आरोना नोंथां बेनोसै जों मा होननानै फिननो हाबावनो बे हुदाया बर' हारिनि मोनसे रिफ्लेक्सन जानो हागौ जलेस्वर इउटुब चेनेला बुंहरदों आरोना जानोबो हागौ स' लोगोफोर आं दिनै एसेबां माने फरायजोबनो सानासै मानो होनोबा बोथोराबो जि गरम
फेन लाबाबो माने गरमानो खारा, गरमथार। लाइटनिबो प्रब्लेम जादों, माने लाइन गैया, आं लाइटजोंसो खालामदों। दायो लोगोफोर आं बेखिनियावनो दोनथ'नो नाजाबाय। माने आं उनावहाय माने बे सिख्लानि एबा बे हिन्जावसानि भिडिअ'खौ उनावहाय हामनाय हामै बेखौ आं उनावहाय खबर लानानै नोंथांमोननो आपडेटखौ होनो नाजागोन आरो ना। नोंथांमोन आंनि भिडिअ'खौ गासिबो नायजोबनायनि थाखाय थेंक इउ नोंथांमोन। गोजोननाय थाबाय रोजा रोजा एसेबां समाय होनायनि थाखाय नोंथांमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोना।